लोगोफोर आंनि फंबाय बिनानावमोना बुंहरबाय थादों जे मेसेन्जाराव बिसोरो बुंदों नों थानाय बेंगलराव थानाय जायगाफोरखौ देखायनो आब' जोंनो खिथाहर बुंनायखाय आङो दिनै मोनसे भिडिअ लानायखौ आं दिनै एडिट खालामनानै नोंथांमोननो खिथानाय जाबाय। स' नोंथांमोना नायलांदो आंनि फंबाय बिनानावमोन आरो जायगाखौ मोजां मोनोब्ला कमेन्ट खालामबानो जाबाय। नेक्स्ट भिडिअआव मोजां भिडिअ शुटिं खालामनानै आङो नोंथांमोननो देखायफिनगोन। अके जास्ट नायनो लुगैदों होननायखाय आंनि फंबाय बिनानावमोना बिसोरनि थाखाय आं बे भिडिअखौ एडिट खालामनाय जादों। नैबे आंनि सासे लोगो हायना बसुमतारी। जायगाफोरा एसे मोजांब्ला कमेन्ट खालामहरबानो जाबाय पसन्द जायोब्ला। बर' कमिउनिटि दङ स' बेनो नैबेनो नायनानै लाबानो जाबाय। स' आंनि बार्थडेमोन बेयाव उइस खालामनाय जादों। नोंथांमोनाबो नभेम्बर 22 आव आंखौ उइस खालामनो हागोन। गोजोन्थों लोगोफोर।